ওদিকে পাট না হইলে পাট ভালো লাগে না Ernera. Tapi mana kok kayak mana nih caranya mana Dia sih relay. jangan kau sini kau nih terangnya ini nih dia alam gitu kan format alam alam Bigaसे guaralai जाबावसो खासिगोन देग्लायबो बोसोरे मा खालामनानै मानो हाबावनांगौ जाखो नंबाय आं माखौ आव गेन्द्रासो मावले औ ओमफ्राय दंजो बेथ' गोजानखाया गेन्द्रा मानसि एसे गिदिरमोनबा जेबो नंजालामोन ना होनबा हागौमोन खोमा हा मोनसे सोरबा जानो बिदि जादों खोमा होमबालाय बिदिखायसो मादों बियो